खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि मन्दिर बाग्लारि आं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि बियाब हालामनि बगुरिबारि गामिनिफ्राय बाथौ बिबुंसार मोखां बिजाबाव आरज मेथाइ खननाय बादायलायनायलाय दा बे समाव आंबो बाहागो लानो सानदों। आंनि बैसो 22 गामिखौ खनसे बुंफाफिनदो बगुरिबारि मेथाइनि गिबि सिरि हे आफा बोराइ बाथौ। हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिनो दिन्थिहरदो अन्नानै जोंनो आफा सोरांनि लामा दिन्थिहरदो अन्नानै जोंनो आफा सोरांनि लामा। हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिनो खुलुमो जोंनो आफा बोराइ बाथौखौ सिबिगोन जों आफा नोंखौनो जेब्लाबो सोरांनि गिरि होनना अननायनि गिरि होनना सोरांनि गिरि होनना अननायनि गिरि होनना। हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिनो बुहुमा खोमसि जोंनि थाखाय आफा गैया जोंहा गोजोन सोरां बुहुमा खोमसि जोंनि थाखाय आफा गैया जोंहा गोजोन सोरां जोबा जोंनि दुखु दाहा आफा दुखु दाहा जोबा जोंनि दुखु दाहा आफा दुखु दाहा। हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिनो दिन्थिहरदो अन्नानै जोंनो आफा सोरांनि लामा दिन्थिहरदो अन्नानै जोंनो आफा सोरांनि लामा। हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिनो गोजोन्थों।